এইবাৰ ৰিজাল্টত আমাৰ আৰু বহুত ভাবিব লগা একো নাই, কাৰণ ৰিজাল্টটো ইলেকশ্যনৰ দিনাই আমি পাই গৈছোঁ। আমাৰ প্ৰাৰ্থী বিজয় হ'ব, ইয়াত কোনো সন্দেহ নাই। थौस फाग्ला फाग्ला खालि गाव गाव देरहानायखौल' सिमां नुयोलै बुन्दु माथो नोंसोरो आरो खालि गाव गाव मोजां मावनायखौल' नुयो, नाथायबा बै मालायफोर मावनायखौ माथो नोंथांमोना जेबोखौनो नुवा। बिराद फाग्लालै नोंसोरखौ मानिनांगौ, एकदम ओरै सेलुट बानायनांगोन बुन्दु नोंसोरखौ। खिन्थु नोंथांमोना दि बै गाव गावनि माने बिखुङाव मा मैला नांदों, हाद्रि नांदों ना हाब्रु नांदों ना हांगार नांदों ना बे नोंथांनि खिनायानो माने गस्लायाव नांना फैदों बिखुङाव, दा बेखौबो नोजोर होआब्रा नोंसोर। खिन्थु बै मालायखौ नायनो थिनबासोमोन, मालाया नुगौमोन नङा होमबा बुन्दु नोंसोरो। दा बिदिनो नोंथांमोना बिराद फाग्ला फाग्लाफ्रा मिडियायाव फैबाथाय खालि बेफोरबायदि गाव गावनि मोजां मावनाय, मालायखौ एकदम 17 बोसोराव जाख्ल'जोब्बाय, मोनसेबो मावाखै, मोनसेबो डेभेलप जायाखै होनलाबायनायल'ब्रा बुन्दु नोंसिना। बिराद फाग्लालै नोंसोरखौ बिदि असैथ्य खोथा बुंनायखौ बिराद मानिनांगौ। नंखायनो नोंथांमोना एकदम बर' रायजो राजाफोरखौबो एकदम माने 1-2 सेकेन्डआव थगायनो हादोंब्रा, ओरैबायदि इन्टारेस्टिं नङा होमबा। दा फारसेजों ओरैहाय मा जागासिनो दं, बै गुबुनफ्रादि माने बै जिबौ एम्बु मन'नायफोरबायदि एकदम मन'ग्लाबगासिनो दं बै जाथिखौ। दा बेखौ एकदम नोजोर गैया नोंथांमोना, खालि मा नोजोर दं माने बै BPF दोला 17 बोसोराव ओरैबायदि जाग्लुंबोबाय, ओरैबायदि माने मा होनो बिदिखौ मन'ग्लाबजोब्बाय, माने बेखौल' माने दाजाब दानख' खालामोब्रा नोंथांमोना बुन्दु। तारसारा जेबो गैया, गोदान मोनसे अंख होननाय नोंथांमोनाव आं दिनैसिम नुनो थाङाखैलै बुन्दु। गाज्रि मोनना लाब गैया, बखिबारेनबा नोंथांमोना एकदम रागा जोंलाबायो। मानो होनना बुङोबा जों नोंथांमोनखौ जेनेबा नोंथांमोना दिनैनि दिनाव सरकार, जों नोंथांमोनखौ रायाब्ला बखियाबा सोरखौ बखिनो, दा बेफोरनि थाखाय दुखु मोननो नाङा नोंथाङा। आं एकदम सैथोखौसो बुङोलै प्रमद बुन्दु, सिद्दा खोथा। आरो दाख्लिबो मा होनलायखो बिथाङा बै जोंनि हाग्रामा सारखौ माबा मिडियानि गेजेराव मा होनलायखो, माबा हाग्रामा सारालायनो बे माने 4 बोसोर सरकार गैयैलायनो मारुति 800 सालायलाबायलायबाय जाहैदों। बिराद फाग्ला फाग्ला डायलग। दा बेफोरखौनो बुंफिनबा रागा जोङो बिथांमोना। फाग्ला दिनैनि दिनाव बे मारुति 800खौ लावखाराबो सालाया, दाहोनायाबो सालाया दिनैनि दिनाव बुंनो थाङोब्ला। जों बायदि लेबार मावलानानै जाग्रायाबो बे गारिखौ सालायबावा। होमबा बै फाग्ला नोङो मा होनो BTCनि बे फिफा बे सिबा नोंनो बे मारुति 800खौ सालायलायबाय नामा, फाग्ला फाग्ला। जिखुनु रिजाल्ट सफैनो बारा गोबाव गैला, माने 6 दिनसोल'सै, 7 दिनाव माने रिजाल्ट ओंखारसिगोन बै 4 तारिखनि उनाव। होमबासो मिथिसिगोन नोंथांमोना बै मावनायनि बिराद गिदिर गिदिर बिराद मोजां मोजां खामानि मावनायनि बै दाम गोसा बेदना फिथाइखौ मोनजासिगोन आरो अब्लासो बुजिसिगोन। दा नोंथांमोना मावाखै होनबालाय मा जानो नङा होमबा। रायजो राजाफ्रासो दिनै मिन्थिगासिनो दं सोर मा मावदों सोर मा मावाखै। गोदो बे जिर'निफ्राय लानानै दासिम मा रोखोम जाबोदों, बबे जायगायाव मा जादों, रायजो राजायाथ' दिनै नोजोर दं। नों आंहासो पलिटिकेलाव हाबनानै थाखा फैसानि थाखाय नोजोर गैया नङा होमबा। खिन्थु रायजो राजाफ्रा नोजोर दंजोबो बुन्दु। दा नंखायनो नैबे 4 तारिखआ फैग्रोथोंसै। दा नोंथांमोनाबो एकदम बिखाफ्रा गुलुब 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 जानानै दं जानांगौ, माने देरहामारगोन ना देरहामाराब्रा होननानै। बै जेनेबा हाग्रायाव थांबा गलायलायग्राफ्रा गलाय सिखावफ्रा जेनेबा मा होनो NGOफोरजों होसो जाफ्लांबा बिराद गुलुब गुलुब जायो बिखाफ्रा, थिग बिदिनो नोंथांनाबो बिखाफ्रा बिदि जारलानानै दं जानो हागौ। नंखायनो 4 तारिखआ फैबानो एकदम क्लियार जाबाय, माने नोंथांनि बै दामि गोसा माबाखौ मा होनो बेदना फिथाइखौ नोंथाङा मोनजासिगोन आरो। दा बेखौ नेनानै थादो बुन्दु। एनक्रस खालामनाय एबा फरेस्टआव थाफैनाय बिदा फंबायफोर, आं बयखौबो बेखौनो खावलायनो सानो, बिथांमोना अननानै गावनि न'आव थांफिननाया मोजां। आरो बिथांमोना गावबा गावनि न'आव थांनो थाखाय आं खावलायो, जायफ्रा हा हु दंखायो आरो जायफ्रा अलरेडि दखल खालामबाय बिथांमोनखौबो बिनिफ्राय जोङो एक्सन लानाय जागोन। जालायबाय रायजोफोर, खोनाबाय मा बुंदों, जालायबाय बै उल्था पानि माबा मा होनो बे हाग्रायाव जेसेबांखि हादान सिफायनानै दङ आरो अनेक जायगायाव जायफोर माने हादान सिफायनानै दं बे दिनै खारजोबनांसिगौनो। बेसेबां इन्टारेस्टिं नङा होमबा। दा बेसेबां लासिंसिं दिनै जोंनि बर'आ बर' जाथिनि गेजेरावल'नो माने फुरा नासयलायनो गाख्रेबलायनो माबा रराल हुख्रेमलायनो हायो, खिन्थु मालायजोंबा बिराद गियो। दा जेसेबांखि इभिक्सन जादों नाय, जोंनि जाथि बर' जाथियानो होग्लुंजादों।
गुबुन जाथिखौथ' बारा हायाखै नङा होमबा रायजोफोर दा बयबो नुखाबाय दा दिनै जाथिनि गेजेरावनो जेनेबा बेफोरबायदि गुलाय गुजाय लाबोबाय थानायनि मा जानो बिदिब्ला जोङो बै समाव बड'लेण्डनि नामाव रोजा रोजा बर' आइजो जोहोलावफ्रा जिउ गारनानै नैबे गावनि मोनथायनि हायाव थानायावनो जुदि दासिमबो जुदि होखारजायोब्ला नङा होमबा सिदा बाथ्रा होखारजाबाय थायोब्ला दिनै बिटिआर मोनबोलायबायनो ओमफ्राय बिटिआर मोनबोलायनानैबो दासिमबो जुदि होखारजाबाय थायोबा जोंनो बै बिटिआर सुक्तिखौ मानो नांगौ रायजोफोर नङा होमबा सिदा बाथ्रा जुदि जाथियानो मोनसेबो जुदि सेफटिकआव गैयाबा होमबा मानो नांगौ बेखौलाय रायजोफ्रा एसे सिन्था खालाम रायजोफोर बिराद दुखु गोनां बाथ्रा बेफोरो बिराद दुखुनांथाव लोगोफोर दिनैनि दिनाव आरो रायजो राजाफोर नङा होनब्ला दिनै बन गंसे हाग्रायाव लायनो हाला जोङो दिनै बन गैयाबा ओंखाम ओंख्रिखौ माजों संनो साफ्रोमबो मानसिया माहाजोन नङा होमब्ला बिदिनो बनजों सङो साफ्रोमबो मानसिया गेस बायनो हानाय माने केपासिटि गैया बिनिखायनो दिनै मा खालामनांसिगोन जोङो गाव गावनि नै बेफोरबायदि आखाइखौनो माने दानस' बनसो जननांसिगोन नङाबा सेस माखौ जाबावनो बनालाय दा बिनिखायनो रायजो राजाफ्रा गाव गाव थांनानै थानो हानाय बायदियै जा दं जेसेबांनाखि हादानाव रायजो जानाय बेफोर गाव गावनि न'आव फैफिनजोबदो रायजोफोर जिहेथु खाथि खालायाव हादान सिफायनानै फाथो बायदिसिना आबाद मावनानै जानायाबो दिनै बन्द' जाजोब्बाय नालाय दा आबादखौनो दामावसै न'फ्राव फोजोबदो फैनानै एकदम बिटिआर सरकार प्रमद बर' बिथांनाव दिनै साख्रि बिग्लुंजोबदो बेसो एकदम माने फाइनाल खोथा नङाबा जेबो जाया बोरै थांनानै थानो हागौ नङाबालाय दा आसल खोथाया बेसो रायजोफोर गाज्रि मोननानै लाब गैया नोंथांमोनाबो दाना बन जानो थाखाय मा खालामबावनो रायजोफोर बन लायनो हाला नङा होमबा दा बिनिखायनो आं मोनसे सर्टकाट बुद्धि होनसै जायफोरा माने बारि खुरि हाफोर गैया माने बिथांमोना दिनैनि दिनाव मा खालामनांसिगौ बै सिथ्लाफ्रावनो गय बिफांफोर गायनाय बायदि बै बन बिफांफोरखौ लाइन सिथ्ला बुंजासे गायनानै लाजोबनांसिगौ नङाबा बनाव अबाव मोननो आरो दा बिनिखायनो जेनेबा न'निफ्राय ओंखारनांगौबा एकदम मटरफोर एरायनायफोरबायदि ओरै एरायला जोबनांसिगौ बै नोंथांनि बन गायनायफोरखौ बेफोर हले मोजां गोसोआव सोनानै ला रायजोफोर बिपद जागोन थाब जुदि गायनानै लायाबा आरो आं बुंनाय खोथाखौ जुदि थिर हाबनाय बायदि गोसोआव सोनानै लायाबा उनाव खिन्थु फस्थायनांगोनलै रायजोफोर सिदा खोथा गाज्रि मोननानै लाब गैया आं एकदम जै बुंबाथाय आसलखौसो बुंखायो दा नोंथांमोनहा बे आं बुंनाय बायदि एसे सिन्था खालामनानै सलिदो नङाबा सेस जागोन जोबनायाव